हरलायखोब्रा ओइ सालथे अबाव दं माने न'आवनो दं र' दंनायालाय माथो बाथ्रामोन दे फै न'आवनो दं आङो नै उन्दुबायसो दंमोन आं एसे फै दं नामा गैया जाखोब्रा मानसियालाय थगायखोसो ना माखोसो सालथे फै दे सालथे बियो ज' मोजांखा खांथिनो सालथे फै दै गांबायलै लायना फैदो थां एसे लोंसै गोग्गो लायना होनबा थाथ' दसे सोलांनो सालथे लोंदो लाबोदोलै बेखौनो थान्दा लोंसै जुमायफोरबो गैयाब्रा बरियालै सालथे गुसुनो लोंनोसै आंबो दे उन्दुनानै बारा थान्दा लोंना लाखालै सालथे एसे ब्रेनफ्रा गुसु जागोन दे मा बाथ्रामोन सालथे ओमफ्राय दा सालथेआथ' हागोन ना हाया सालथे मा बाथ्राब्रा सालथे बुंल' नोंसालथे दं नोंसालथे बेखायनोथ' फैदों आं हा बिसालथेया मानि थाखाय बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नङाबा बुं आं दं नों सालथे दंलै सालथे माखौ टेनसन लादों नोंलाय दे बुं माबालै सालथे आं जानिसो दा नांथ'गौमोन बे बेसादाखि हरजागोन नालै होद फाग्ला जानाय नङालै मा जाबाय बेखौरा सालथे सालथे माबा दहाय गय जानाया एसे नांथाना दंमोन उन्दुनाया बेसो माबा माबिसो रायखुमाबाय जाबाय जेबो नङा आंलाय बेखौनो मा होनोमोन सालथेया माबालै बे बोसोरब्रैनि साख्रिया बेखौनो आंनो जासिदों नालाय प्रेक्टिस खालामनो नोंनावनो जाङि दाहार लांस'नो सानदोंमोन आं देनां साख्रि मोनबा गांनै होफैगोनब्रा आं सालथे नांलायामोनलै सालथे थाबालाय हरखागौमोन आं नों सालथे दंमोन गैयाना दा गैला बिगुदा हरनो बाखादोंब्रा बियो लांथारगोनब्रा आंबो दाखालि नुदोंमोनलै आं सालथे नोंनाव दंमोनलै सालथे ओमफ्राय मा खालामनोब्रा जिबायना मैया गारबाय आङो जिनाय बेसादखौलाय मानो लाबाय थानो गारबाय आं ओंखायनो थाबालाय मोनलांगौमोन माना मुना गैयालै आंहा बिदि सालथे आं जि दोनग्रायाव नायनि आं जिना थालांनाय लबारबो थानो हागौ जिराय सालथे जिराय गैया ओइ जिखौ बुंबाथाय रायगोन हाया आंखौ बिराद रायगोन दाखालिबो मोजां खालामना गालांदों गैमारा होमबा गैयालै सालथे दे थांदोलै सालथे आं एसे उन्दुनो खारोलै थांदो दे होमबा दे सालथे दे दे ओइ सालथे सादा जालांनि फै मोनजागोन सादाखौबा हले मोनजागोन सादाया दंबाथाय दंखायो दे हरदो सालथे बारा बुरजा होनो हानाय नङा बेनो ओरैनोबा बिराद खस्थ'जों बायनायलै जिख्लाबसेल' हरनो र' आसोलनो ओरैनो जाफैबाय थायो आंनावल' जिख्लाबसेल' हरनांगोन ना सालथे ना ला दे जादो आयु बेल'थार गैयालै सालथे जोबजोबना दं एफा जिख्लाबसेल' बेखौलाय सोर दानांगौ जाखो जादो सालथे नों जादो लोगो जानायानो आं जानाय आं जाला दे लानोसैलां दे जादो दे होमबा थांसै आं सालथे दे सालथे मोनजायासैबो जेबो सादा मोनजाबाय आरो सादाखौनो जालांसै आं सालथे दे सालथे दे साला खावाबाथ' मोनखाया बेनाव साबबाय र' जानांगौ बेनो आंनो बेसे खस्थ' बायदों हाजिरा मावनानै बेयावनो दं आया बेनि गांसेया